बे समाव लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव मोनब्रै रायजोनि भट साननायनि मोनसे बिग आपडेट। दिनै गासै मोनब्रै रायजोआव भट साननाया जागासिनो। फोरमायहर नोंथाङा कमेन्टनि गेजेरजों, बे मोनब्रै रायजोआव बिजेपि ना कंग्रेस फैगोन? मोनब्रै रायजोआव सोरनि फैगोन गोहो? बिजेपि दोलोनि फामे बिबारा बारफिनगोना बारा? बे समाव मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि दोलोनि मावख'फोरा गोबां होंगो दोंगो। राजस्थान, मध्य प्रदेश, तेलेंगाना, छत्तीसगढ़, बे मोनब्रै रायजोआव भट साननाया सोलिहांबाय। थारैनो बे मोनब्रै रायजोआव कंग्रेस ना बिजेपि फैगोन? तेलेंगाना, मध्य प्रदेश, बे मोननैयाव कंग्रेसआ सरकार दागोनखौ एक्जिट पलआ फोरमायदों। माखासे दाबि दैखांनाय बादिब्ला मध्य प्रदेशआव बिजेपि आरो कंग्रेसनि गेजेराव गोग्गोमैनो जागोन होनना। गुबुन फारसेथिं गोबाङानो बुंदों छत्तीसगढ़आवबो कंग्रेसआनो फैगोन होनना। नाथाय राजस्थानाव गोबां सावरायनाया सोलिगासिनो दं। माबे दोलोआ सरकार दागोन, बेखौ सावरायनाया सोलिगासिनो। बे समाव गोबाङानो बुंदों दि गासैबो रायजोआवबो एबा मोनब्रै रायजोआवबो कंग्रेसआ फैगोन होनना। नाथाय माखासेफोरा बुंदों गासै मोनथाम रायजोआव कंग्रेसआ फैगोन होनना। बे समाव नोंथांमोना फोरमायहर कमेन्टनि गेजेरजों, तेलेंगाना, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगढ़, कंग्रेस ना बिजेपि फैगोन? बे समाव लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव मोनब्रै रायजोनि भट साननायनि मोनसे बिग आपडेट। दिनै गासै मोनब्रै रायजोआव भट साननाया जागासिनो। फोरमायहर नोंथाङा कमेन्टनि गेजेरजों, बे मोनब्रै रायजोआव बिजेपि ना कंग्रेस फैगोन? मोनब्रै रायजोआव सोरनि फैगोन गोहो? बिजेपि दोलोनि फामे बिबारा बारफिनगोना बारा? बे समाव मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि दोलोनि मावख'फोरा गोबां होंगो दोंगो। राजस्थान, मध्य प्रदेश, तेलेंगाना, छत्तीसगढ़, बे मोनब्रै रायजोआव भट साननाया सोलिहांबाय। थारैनो बे मोनब्रै रायजोआव कंग्रेस ना बिजेपि फैगोन? तेलेंगाना, मध्य प्रदेश, बे मोननैयाव कंग्रेसआ सरकार दागोनखौ एक्जिट पलआ फोरमायदों। माखासे दाबि दैखांनाय बादिब्ला मध्य प्रदेशआव बिजेपि आरो कंग्रेसनि गेजेराव गोग्गोमैनो जागोन होनना। गुबुन फारसेथिं गोबाङानो बुंदों छत्तीसगढ़आवबो कंग्रेसआनो फैगोन होनना। नाथाय राजस्थानाव गोबां सावरायनाया सोलिगासिनो दं। माबे दोलोआ सरकार दागोन, बेखौ सावरायनाया सोलिगासिनो। बे समाव गोबाङानो बुंदों दि गासैबो रायजोआवबो एबा मोनब्रै रायजोआवबो कंग्रेसआ फैगोन होनना। नाथाय माखासेफोरा बुंदों गासै मोनथाम रायजोआव कंग्रेसआ फैगोन होनना। बे समाव नोंथांमोना फोरमायहर कमेन्टनि गेजेरजों, तेलेंगाना, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगढ़, कंग्रेस ना बिजेपि फैगोन?